वाव गाइस दिनै खाफाल गोनां होनना बुंनांगोन मानो होनबा दिनैहाय अमा बेदर आरोना गाइस लोखि दिनैहाय माने गोबां दिन जाबायमोन आरोना लोगोफोर अमा बेदर जायैया बोसोरसेयानो जाबाय हमना ला नै दिनैहाय गोबाव दिननि उनाव अमा बेदर एक्चुअलि आइजों बाबाजों हाग्रायाव थाबाबो जोबोर अनो दै लोगोफोर जोबोर अनो मानो होनबा हाग्रायाव थाबाबो बेदरफोर होफैयो ओमफ्राय नै दिनैहाय देवबार आं सानाखैमोन दि बिदि बेदर बायनानै लाबोना होफैगोन होननानै एक्चुअलि हाग्रायाव थानानै ओरैजाय गिदिंना थांदों आरोना गिदिंना थांनानै हाथायाव थांनानै ओमफ्राय अमा बेदरखौ आंनो बायना लाबोदो 100 थाखानि बेदर बियो आं हारसिं दायो 100 थाखानि बेदर जासिगोन आरोना एक्चुअलि आं सानाखैमोन दि बिदि बेदर बायना होफैगोन होननानै एक्चुअलि आङो बेदर जानो गोसो गैयामोन दे दाउदै बिहरगौमोन आङो दाउदैया बांसिन मोनगौमोन आरोना 100 थाखानि खमैबो 15थासो दाउदै मोनगौमोन बेखौ आङो जाबाय थानो हागौमोन दायो नै अमा बेदर एक्चुअलि अमा बेदरा बारा थिग नङा देहानि थाखाय दाउदै बायोबा दाउदैया देहायाबो एसे थिग थागौमोन मोजां जागौमोन आरोना भिटामिन मोनगौमोन दाउदै जायोबा दायो अमा बेदर जागोन खिगोन दानो एक्चुअलि दुरबल जागोन आरोना मानसिया बेखायनो बारा मोजां नङा अमा बेदर जानाया आं दाउदैसो बिहरगौमोन आरोना आंनो खोथा लाङासै आं लोगो मोनासै माने आबाया ओरैजाय बाबाया जोंना बाबाया ओरैजाय गिदिंनानै थांनानै हाथाइनिफ्राय ओरैजाय लाबोनानै इया फैखादों आरोना न'थियाव हाबफैयासै बाबाया गिदिंना थांदों आरोना एक्चुअलि गाइस आं दायो जानायखौ स्टार्ट बानायदोनि नैबे जाबाय पियास हाना लाबाय आङो नै नोगोद बुरजा हाना लाबाय बे जाबाय पियास बानलु ओमफ्राय नैबे जाबाय फुंनि फान्थाव भाजा एवनायमोन आरोना नै गोथाव होना जायो आरोना नै आङो भाजाफोरखौबो ओमफ्राय नैबे जाबाय अमा बेदर बेखौ रोसि एसे होदों आङो बेखौ बुरजा लानोसै आङो वाव गाइस दिनै खाफाल गोनांलै इसरा बिदिनो मोनजाबाय थाथों थैया सान्दि बेबायदि मोनजाबाय थाथों आरो थैयाबा लास्टिं जाबाय थाथों बिमा बिफानि सायावनो दायो गोथाव गोथाव मोनजादों आरोना लोगोफोर देनां हिनजाव लाबा मा जायो मिथिला इसोरासो मिथिगौ दानो ओंखायनो सेंग्रा टाइमावनो एसे गोथाव गोथाव जानो लाखानि बिमा बिफानि सायाव नङाबा देनां हिनजाव लाबाथाय मा जायो मिथिला अमा बेदर एक्चुअलि सोरबियावसोनि बेदर गोदानै नायलाय इयावनो दंखायो दरबा दं नै गाइस सोरबियावसोनि अमा बेदर गोदानै मिथिला नै फाग्लासो दरबा गथायनो बिदि जायो बरिया गोथाव जादों एक्चुअलि आंनो संनाय आरोना न'आव रावबो गैया आं हारसिंल' न'आव हारसिं आं दासान्दि थागासिनो दं आरोना मानो होनबा आइ बाबाया आलुबारि दंहैयो मटर खाहैदो आरोना आलुबारियाव थानानै आलु बुरनो जाथ'वाखै आलु बुरनाय जायोबा जुदि आलु बुरनाय जायो जोंना नोंथांमोना ब्लग लाना फैगोन आरोना लोगोफोर आलु बुरनाय जाबा आं थांनाय जागोन मानो होनबा आलु सोनांगौ आरोना बस्थायाव बेखायनो आं थांनाय जागोन ब्लग भिडिअ लाना फैगोन नोंथांमोनसिम दायो मटर खागासिनो दं मटर खानाय ब्लगखौथ' नोंथांमोना नुबाय जानांगौ नुवाखैबा जुदि नोंथाङा नायबानो जाबाय गाहायाव बोख्लायनानै मटर खानायनि ब्लग बानायबाय ओमफ्राय आलु बुरनायनिबो ब्लग बानायगोन आरोना नोंथांमोना आंनि चेनेलाव दिन्थिगोन नामा साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि नोंथांमोना आंनि भिडिअनि नटिफिकेसन मोनबाय थागोन एक्चुअलि आं बेखौ जाजोबनाया इम्पसिबल मानो होनबा बिराद बुरजा आरोना 100 थाखानि बे जाबाय फवासे दं बावहाय बेखौ जाजोबनाया मिसा गाबोनबो जानो दोनगोन आरोना जुदि जाजोबनो हाया जि जानो हायो जाजोबनोसै जानानै नायनोसै आरोना जि जानो हायो सोरबियावसोनि बेदर गोदानाया मिथियालै रेदिनटा दरब्रै दरबा हिन्जाव थागौमोन मोखां नायलाय नायलाय जागौमोन न'आव सना आंनि बेदरखौ जानो नायनोबा होननानै हरलायनो हागौमोन दा हिन्जाव गैया मा खालामनो गोसथोनायबो गैया मा खालामनो साला ये दुख का खत्म नहीं होता बे नै सिख्लाफोर ओंखाम संग्रा बायदि खालाम सोरबाफोर मालाबा ओंखाम संनाया गेफे जायोबा मा खालाम
एसे सोरमोदो ओमफ्राय खांनानै मा खालाम ओंखाम खान्थानि दाखिनिखौ ओरै बोखारना दोन आरोना बार हाबजासे अब्लानो बियो हारसिं सोरोमना थागोन आरोना नै आंना ओंखामा जा गेफेमोन आरोना ओमफ्राय आङो ओंखामखौ खांबाय खांनायनि उनाव दाखिनिखौ बोखारना दोनबाय आरोना ओमफ्राय बाजा एवगोन नै बेफोरबायदि मोजां मोननानै थाबाय आरोना नै नोंथांमोना जुदि सोरबाफोर रोङा ओंखाम संनाय बिदि खालामो आरोना गेफे जायोबा बियावसोनि बेदर गोदानाया नोंसोरनि दिनै सानडे आरोना जोंना सानडे हाथाय जायो रायजोफोर जुदि सिख्ला सेंग्राया सोरनावबा आलासि जाहैगोन अब्ला माबायदि जायो आं खोथानि जेब्ला सोरबा सिख्ला सेंग्राया गुबुनाव आलासि जायोबा माबायदि जायो नै इदि जायो आरोना जेरै इदि लागायगोन आरोना इदि लागायगोन ओमफ्राय इदि ओरै जागोन आरोना ओमफ्राय जुदि न'आव जागोन मा खालामगोन लागायगोन लागायनानै जागोन आरोना कैसे लोग रहते हैं यार बिदि जागोन आरोना जुदि न'आव जायो जुदि मालायनाव आलासि जायो बेदरखौ बिदि जागोन आरोना ओमफ्राय जुदि न'आव जायो बिदिखौ माबायदि बिदि जायो आरोना कैसे लोग रहते हैं यार खाफाल मोजाङै गाइस दिनै अमा बेदर मोनजादों बिदिनो बिमा बिफानि सायाव मोनजाबाय थाथों हरामी हो बेटा ओंखायनो हिनजाव लाथ' आं गाइस बेफोरबायदि बिमा बिफानि सायाव मोनजानो आरो मा नांबावगौ ओंखायनो हिनजाव लाया आं गाइस दानो लाथ'वा कौन है ये लोग कहां से आते हैं गाइस ओंखाम एसे लायबावलायबाय आं बाजाया आग्लायदोंना ओंखायनो एसे लायबावबाय गोगोम थावनि थावजों थाव गोजावलायनाय होयो आरोना आं थावखौ बारा थाव जानायाबो मोजां नङा गेस्टिक जायोबा गैला आरो सेस आदाय गाबोन बेखौ गाबोन जानो दोनसै आं गायबाय बेखौ गाबोन जानो दोनसै एक्सुवेलि बिदि दोननाय बेदरा जा गोथाव जायो आरोना फुङाव बेखौ जानांगौ आरो फुङाव दरसे नांगायलायगोन बिराद गोथाव जायो गाइस थावानि थाव गोजा आरोना इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। बाय।